मैदेरा दासो थांदों नै खिया नै गथा गथा गोदान खिना गालांदों नै दासो थांदों बेजों मैदेरा नै थांनांसिगोन गैला बारा गोबाव थानो हायाखै जोंखौ बेयाव जोंना बसआ सफैबाय खुलुमबाय लोगोफोर दिनै मोनसे गोदान ब्लगाव बयखौबो बराय हरबाय साननैसो गेप्स जादोंमोन ब्लग भिडिअ बानायैया ओमफ्राय दिनै नै गोदान ब्लग मोनसे लाना फैबाय आरोना दा दङ भैरबखुन्ड फेस्टिवल इयावनो जादोंमोन आरोना नै गेटआ दाबो दं ओइ भाई इवेंट सेशन कौन ऐसे ऐसी हुआ पिकनिक खाबो ऐसु कहाँ पर भैरवकुंड किस लिए किसका पार्टी है आज तुम्हारा बर्थडे है ऐसा सुना है नहीं बर्थडे है क्या कोई बर्थडे नहीं है बहुत दिन से हम लोग का गेट टुगेदर नहीं हुआ था हाँ इसलिए आया है ना सब लोग मिले एक साथ सब भैया हाँ इसलिए हम लोग खाना खाने के लिए आया है ओनली खाना नो एल्कोहल ओह माय गॉड चलेगा ठीक है ओनली अल्कोहल नो खाना उल्टा बोला है इसने ओनली अल्कोहल नो खाना खाना तो है खाना है या चावल दो लिया है और बाकी लोग आने वाला है अभी वहाँ पे दुकान पे गया है कुछ सामान लाने के लिए और आ रहे हैं अभी तो अभी हम लोग यहाँ बनाने वाला है तो जोङो दायो माने संनायनि लाहार फाहार खालामबाय आरोना ब्लग भिडिअ बानायैयाबो सप्तानैसो जाबायमोन ओमफ्राय नै दिनै नोंथांमोननि सिगाङाव ब्लग मोनसे लाना फैबाय आरोना नालांबाय थादो दिनैनि ब्लगखौ अभी हमारा माछली बन रहा है फ्राई हो रहा है दायो जोङो नाखौ एवबाय खस्थ' मस्थ' अरदाब बानायबाय नै अरदाबा अन्थाइया दंखायोमोन ओमफ्राय औवा बनफोरखौ एसे नागिरलाबायबाय बनानो गैथारा नै एसे नागिरलाबायनानै एसे जगार खालामनानै दा ओमफ्राय जों नाखौ एवनाय जाबाय आरोना जोंना बसआ सफैबाय मोनफैबाय नै जोंना बसआ मायाव दं आदा जों दा जों भैरवकुंड उदालगुरि भैरबकुन्ड ओ बरिया बन लाबोबायलै नै आदामोना मोनफैबाय बन बरिया नोंखौ नागिरबाबो मोना मालायनि माबाफोरखौसो लाना फैबाय जेने थेने सुबाय जायगाया मोजांखा जिरायग्रा दंखायो नै बेवहायनो जिरायनानै आराम जानोसै जोङो नै दैया मोनफैबाय दुनिया पूरा मजा दुनिया दंफां दङ नै दंफां फांसे बिनि सिङावनो नै बिराद मोजां जायगाखौनो मोनबाय आरोना ओमफ्राय जाखांनानै प्लास्टिकफोरखौ नै बेयाव सोना गालांबानो जाबाय आरो जोङो दायो एवलायबाय बयलारनि लेग पिस गथा एवलायबाय आरोना बयलार लेग पिस नै नुवाखै नै बयलार बियो बयलारनि लेग पिस दा बे बयलारखौ संगासिनो दं जोंना आदाया लेग पिस नै बियो लेग पिस गथा नै लेग पिस मानसिया 6 जनल' ओमफ्राय बिराद बुरजा लेग पिसआ नाया 4 केजिमोन लकेल लागायजोब्बाय नाया नै क्या बोल वापदा इधर अभी ना रहा है हमारा दोस्त लोग देखिए आं दुगैना फैखादों न'निफ्राय ओंखायनो आं दुगैथ'ला लोगोफोर ओमफ्राय दा नै बयलार लेग पिसआ जासिगोन नैबे पनिर 100 पेपार बथलै लोंबाय 100 पेपार बथलै फुल मोनबा लाबोदोंमोन मोननै जोब्बाय मोनथाम दंबावो दा बेदरफ्रा मोनखांजोब्बाथाय लागायनोसैलाय आरोना यार की बाटी बडी सिलाय पाहरी को प्याज तो दिले ना गुटा ओ दे ठीक है नहरु दिले ना दे लोगोफोर जों दा जानोसै जोंना नै आं फुनेर मोननैसो लाबाय नालागे आरो दादा नालागे नालागे लसे बा आरो बा আমার কারণে जानोसै ना आदा
जाबाय जानोसै नै लेग पिस थावसो लेग पिस दै नै लेग पिस जानोसै दै नै लेग पिस nggak punya deh lepias mbak jangan lansai logoper ini party abis जोबथ'बाय nैबे थफ्लाया जाहैबाय ओंखाम आग्लायनाय दै बेखौ लाबाय लामायाव सैमा मोनबा होदों आरोना थांसै जों आदा जोबथ'बाय दा जोबबाय बरिया जाबाय लोंबाय दा थांसै जोबथ'बाय गारियाव गाखोदो गारियाबो बिराद दामिलै गाखोनो लाजिलाय लाङो नै गारिया टाटा साफारि लाइफआव गाखोनो लाजिलाय लाङो नै बिराद दामि गारिया आदाया माला लागोनब्रा बिदिखौ खनबा जोनोम जाखांनानैसो हागोनदांलै दा हाथ'नाय नङा लानांसिगोनलै आदा नों गंसे नै गाखोसै जोङो ओमफ्राय नैबे एसे ओंखाम आग्लायनायखौ सैमानो होलांसै लामायाव चलो यो बोला ভাল লাগিল না বঢ়িয়া লাগিছে আরে উঠিম জয় জোবিন্দা ইয়াত গা ধুব লাগিছিল না ইয়া বল ইয়াত হলে মই গা ধুম ইয়াত ৰাতি আহিম ৰাতি ইয়া মুঠি বুঠু বাবে চোরি মন কম চোরা কো দিবনে चोरी बना लिटे पारे क्यों फोटो लाइन दालांगाव इसको खोलो ना सीट बेल्ट को खोलो ना सीट बेल्ट को खोलो ना jangan ना इखौ ओरै बोखोबासो ओरै थांबाय ओमफ्राय मोनसे ओरै थाङो आरो बियो ओमफ्राय नैखौ बै खेवनांगौ ओंखारबाय जों दा एसे दालाङावहाय फट' लासिगोन फट' शुट खालामसिगोन नै दा फट' लागासिनो दं नै बिथिंजाय नै फट' खेवग्राया सासेयाथ' गारियाव नै सानरुमाव बा फट' लादों बियो बा बिथिंजाय मजा नै फट' बरिया बिराद फट' लाबाय बेयाव दा जों थांसैलाय आरोना गाय बलुन जों जि लामाजों फैदोंना लोगोफोर जों हाजो गोजौजों फैबाय अरुणाचल हाजोजों ओमफ्राय नै मैदेरा दासो थांदों नै खिया नै गथा गोदान खिना गालांदों नै दासो थांदों बेजों मैदेरा नै थांनांसिगोन गैला बारा गोबाव थानो हायाखै जोंखौ बेयाव नै एरा ओद বল এই হাতী আইছে বলে এই নতুন এতিয়া ইয়াত নতুন হাগি গৈছে হাতী আইছে বলে বল নতুন বল আমি ওলাব লাগিব জলদি ইয়াৰ পৰা जोङो थाबैनो ओंखारनांगोन बिनिफ्राय